बड'लेण्ड सोमावसारनायखौ मानो खालामदोंमोन? आंदोलन की कारणे करेছিল? सोलोंथाइ, राजखान्थि, रांखान्थि, समाजारि गासिबो बिथिंनि जौगाथायनि थाखायसो सोमावसारदोंमोन। राजनीति किबाটো सशियेल, फाइनान्सियेल, एडुकेशन सबखिनि फाলৰ কাৰণে आंदोलन কৰিছিল। गोबां सुबुङानो बे सोमावसारनायाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमदोंमोन। ইয়াতো বহুতেই বলিদান দিছে পৃথিৱীত। কি কাৰণে আন্দোলন কৰিছিল? মানুহৰ ভালৰ কাৰণে আন্দোলন কৰিছিল, বলিদান দিছিল। এতিয়া কি মদ পানী খাই দেহ ব্যৱসায় কৰি, ড্ৰাগ ব্যৱসায় কৰি এনেকুৱা কৰি ল'ৰা ছোৱালী ধ্বংস কৰিব ওলাইছে নেকি? এইবিলাক नाथाय दा नुबाय जौ लोंनानै देहा फालांगि खालामनानै ड्राग्स फाननानै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ फोजोबस्रांनो ओंखारदों नामा? सासे सांग्रां नोगोरारिनि बिबुंथि। थांनाय साननि मोनाबिलियाव बेंटल गेटआव थानाय एसडि इउनिसेक्स सेलुन एन्ड स्पानिफ्राय आयेन बेरेखा हाबा मावनाय आइजोफोरखौ चिरां पुलिसा हमदों। थांनाय माखासे समनिफ्रायनो चिरां आरो बङाइगावआव थानाय इउनिसेक्स सेलुन एन्ड पार्लारनि मुङाव आथोनारि फानलाय बायलाय खालामनायखौ मिथिनानै थांनाय सानखालि चिरां जिल्ला एबसुनि गोख्रों हानजाया चिरां जिल्ला आरो बङाइगाव बे मोननै जिल्लानि इउनिसेक्स सेलुन एन्ड पार्लारफोरखौ नायबिजिरो आरो माखासे आइजोफोरखौ हमनो हायो आरो पुलिसनि आखायाव गथायो। बेबादि समाज बेरेखा, आयेन बेरेखा हाबा मावनायखौ ओनसोलनि सांग्रां थागिबिफोरा सोंखारिदों आरो फालांगिनि मुङाव बेबादि थासारि सोलिहोनायखौ गनायनो हाया होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों। सुबुं समाजनि मोजांनि थाखाय सोमावसारदोंमोन, जिउ बाउसोमदोंमोन। बे सोमावसारनायाव गोबां मोजां सुबुंफोरा गावसोरनि जिउखौ बाउसोमदोंमोन। नाथाय माखासे सुबुंफोरा फालांगिनि मुङाव बेबादि मुगैथाव हाबाफोरखौ थुलुंगा होनायनि जाहोनाव समाज ओनसोलफोरा गुबुंले जालांबाय होननानै बुंदों ओनसोलनि सासे सांग्रां थागिबिया। आंदोलन की कारणे करेছিল? राजनीति किबाটো सशियेल, फाइनान्सियेल, एडुकेशन सबखिनि ফালৰ কাৰণে আন্দোলন কৰিছিল। ইয়াতো বহুতেই বলিদান দিছে পৃথিৱীত। কি কাৰণে আন্দোলন কৰিছিল? মানুহৰ ভালৰ কাৰণে আন্দোলন কৰিছিল, বলিদান দিছিল। এতিয়া কি মদ পানী খাই দেহ ব্যৱসায় কৰি, ড্ৰাগ ব্যৱসায় কৰি এনেকুৱা কৰি ল'ৰা ছোৱালী ধ্বংস কৰিব ওলাইছে নেকি? এইবিলাক আপোনালোকে কি কৰে নাজানো, ৰিপৰ্টাৰ কেইটা। কিন্তু আমি মৰিব ৰৈছে আমাৰ, আমি এইবিলাক এলাও নকৰিম। আন্দোলনত বহুতেই ভাল মানুহ বলিদান দিছে। বন্ধ মানে পাব্লিকে এইটো পিটাই নচো। কালি আকৌ একে পুলিচে টকা পইচা খাই পেলাই এৰি দিব, আকৌ আহিব। আমাৰ চকুত ইয়াতে ড্ৰাগ ব্যৱসায় হৈ আছে, যিটো মানে এইবিলাকৰ পৰা সুচৰে হয় না নহয়? এতিয়া ফুল ব্লন বঙাইগাঁও, চিৰাঙত বহুত আছে। ক'ৰ পৰা? ড্ৰাগৰ পৰা হয়, এইবিলাকৰ পৰা হয়। মই এতিয়া 2019-20 কৰোণা হৈছিল, তেতিয়াৰ পৰা মই চুলিকাটা নাপিতৰ ওচৰত যোৱা নাই। মই নিজে অনলাইনত চুলিকাটা মেচিন কিনি পেলাই মোৰ পৰিয়ালে এইটো কাটি থাকে। এইবিলাক কৰিব লাগে, কিন্তু কি ব্যৱসায় এইবিলাক? ইজি মানি। তেওঁলোকৰ ঘৰত মাটি বাৰী নোহোৱা নহয়, মাটি বাৰী এনে ঘৰত চন পৰি আছে গাঁৱত, হয় না নহয়? পৰিশ্ৰম কৰক, ভাল কাম কৰক, ভাল চিন্তা কৰক, নিজৰ ল'ৰা ছোৱালী, নিজৰ পৰিয়ালৰ শিক্ষা দীক্ষা আগবঢ়াই দিয়ক। যিটোৰ কাৰণে আন্দোলন কৰিছিল সেই আন্দোলনৰ সততা ব্যৱহাৰ হ'ব লাগে। जों गोबाव समनिफ्रायनो नैबे जेनाखि बेंटल गेट लोगोसे सापागुरि आरो बङाइगावनि जेसेबां जोंनि बिटिआरनि माने साइडआव थानाय आरो लोगोसे ओरै बङाइगाव सिङाव थानाय बेफोरबायदि माने बैयाव थानाय जेसेबां इउनिसेक्स सेलुनफोर दङ
बै सेलुनफोरनि सायाव बिराद कमप्लेन माने जों मोनबाय थादों लकेलिटि मानसिफोरनि माने कमप्लेन बिराद जोंनो हरबाय थादों जे बेवहाय मोजां खामानि जाया बिराद माने गुबुन गुबुन रोखोमनि मानसिफोर हाबो होननानै गोबां कमप्लेन होदों दा बेबायदि कमप्लेन होनाय हिसाबाव जोङो चिरां जिल्ला आरो गासै जोंनि आन्चलिकनि जेसेबां माबाफोर दङ जों गासिबो जयैनो आरो चिराङाव थानाय जेसेबां जातीय संगठनफोर दङ बैसोरखौ लानानै जों दाखालि मिडिया ब्राइटबो होदों आरो बेजों लोगोसे जोङो डिसि आरो एसपि जेसेबां प्रसासन दङ बे प्रसासनाव जोङो मेम'रेन्डामबो होनाय जादों जे बेफोराव बेबायदि रोखोमनि गाज्रि मोनसे जाथायफ्रा जागासिनो दङ होननानै जोङो कमप्लेनबो होदोंमोन दा बेबायदिनो जोङो दिनै पुलिस प्रसासननि हेफाजाबाव दिनै मोनफ्रोमबो नैबे बेंटल गेट सापागुरि बैसिनि एलेकायाव जोङो मोनसे अभियान खालामनाय जादों बा जोङो रेड खालामनाय जादों आरो नैबे जोङो एसडि जोंनि सेक्सन हिसाबै जोङो बेंटल दख'रा हिसाबै जोङो बेखौ लादोंमोन दा बेवहाय जों बेवहाय साब्रै सिख्लाफोर दङ आरो बेवहाय बिनिनो मेनेजार बे दङ आरो मालिकनि नाम होनना बुङोब्ला बेवहाय मेनेजार हिसाबै बर' हिनजावानो पार्टनारशिपआव आरो बिनि मेन मालिकथार होननानै बुङोब्ला अनार होननानै बुङोब्ला साजाहन आलि होननाय सासे मालिकफोरनि होननानै बुंदों बिसोरो जोंनि सिगाङाव खोन्थानायाव आरो बेखिनिया जोंनि लुबैनाया बेनो जे जोंनि नैबे जिखिनि जायगायाव जेबायदि मोनसे थासारि सोलिदों बे सोलिनाया जेन' जोङो माने सह्य खालामनाय नङा आरो जों सिगाङावबो बुंबाय थाखादों आरो बेखिनिखौ जोङो गथै मानिफ्रायनो जोङो बन्द' खालामजानो लुबैनाय बेखौथ' जों मेम'रेन्डाम होखाबायानो दा जेसेबां पाब्लिकफोर दङ हेफाजाब होनांगौ आरो बेजों लोगोसे बेबायदि जेसेबां इउनिसेक्स सेलुन दङ कमप्लिटलि बन्द' जानांगौ जोंनि लुबैनाया बे आरो प्रसासनखौ जों खावलायनाया बेनो जे बेवहाय जेसेबां नोङो इउनिसेक्स सेलुनफोर दा खुलिबाय थादों जेरावनाखि इलिगेल खामानिफ्रा जाबाय थादों आरो मोनफ्रोमबो जेसेबां इउनिसेक्स सेलुन दङ फ्रायखौनो जोङो गाज्रि होननानै जोङो रिपर्ट मोनबाय थादों दा बे हिसाबै मोनफ्रोमबो बेवहाय सोलिनाय इउनिसेक्स सेलुनानो बन्द' जानांगौ बेवहाय हिनजावबा हिनजावनि सेलुन जानांगौ आरो बेवहाय हौवाबा हौवानि सेलुन जानांगौ बेवहाय माने मोननैबो खेबसेनो ज' जानाय बेखौ जों लुबैनाय नङा आरो जों बर' हिसाबैथ' माने बिराद लाजिथावथाव बेवहाय जेसेबां नों गथ'फोरखौ मोनदों बे बर' गथ'आनो आरो बेवहाय जोङो जिबायदि मोनसे थासारिफोरखौ जोङो नुदों माने गुबुन मानसिफोरा हाबो आरो जोंनि बर' हिनजावसा गथ'सा उन्दै उन्दै बैसोर बायदि मानसिफ्रा बेवहाय बिराद माने गाज्रि खामानियाव लिप्त जागासिनो दङ बेखिनिखौ जों मिथिदों आरो এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन